जोंनि बर'नि इउटुब भिडिअ बानायब्ला जोंनि बर'नि इउटुब चेनेलखौ खुलिबा मा गावजों गाव जावलायनायल' जाखोब्रा मोखांजों मोखां नांलायनो थोआ इउटुब भिडिअखौ खालि जावलायनायल' नामा आंहा आरो मा भिडिअ बानायगोन जेबो साननानै मोनाखै नोंसिनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो सानबा माबा खालि जावलायनाय नुयो होद आंबो नोंसोरबायदिनो जावलायग्रा भिडिअखौनो खालामसिगोनलै बेफोरबायदिबा बिसोरबायदियानो माथो साबसक्राइब बायदिसिना मोनो भिउसबो थांखायो मा गावजों गाव बेयो बेनि चेनेलखौ जावनाय बेयो बेनि इउटुबखौ जावनाय मा बेयो बेनि भिडिअखौ जावनाय मोजांबाबो जावो गाज्रिबाबो जावो मा गावजों गाव रिप्ले जावलायबाय थानाय बेल' जाजोब्बाय नामा इउटुब चेनेलालाय माथो नोंसिनिफ्राय जेबो सोलोंनो हानाय नङा माथो जेबो सोलोंनो मोननाय नङा मा गावजों गाव जावलायनाय गाज्रिखौ जावब्रा सोरबा गाज्रि भिडिअ खालामो बेखौ गासिबो जावना जेबो नङा मा मोजांजोंबो जावलायो गाज्रिजोंबो जावलायो खालि जावलायनायल' भिडिअ नुग्रा जाबाय गासिबो चेनेल खालि जावलायनायल' आंहाथ' जेबोखौनो गैया जेबोखौनो सोलोंनानै मोनाखै दा बे भिडिअ बानायनो ओरै थाखा फैसाबो खम माबाफोर भिडिअ बानायनोबो फानि भिडिअ बानायनोबो मानसिफोरबो गैया लोगोफोरबो मा जागोन नोंसिनिखौ नायना सोलोंनो खालि जावलायनायखौल' नुयोबा जावलायनाय भिडिअखौनो बानायनांसिगोन माबोरै जागोनलै नोंसोरो खालि जावलायनायल' भिडिअ बानायो माथो नोंसोरो जाया नोंसोरो जेबो सोलोंनानै मोननाय नङा नोंसोरो इंलिसफोर रोङोबा एसे ग्रामारफोरनि होदोब्रा ग्रामारफोर सोलोंलाबायनोसै जोङो इंलिस ग्रामार हिन्दी ग्रामार एसे होदो एसे मोजां रावफोर होदो मा गावजों गाव जावलायनाय जेबो सोलोंनो मोननाय नङा माथो नोंसोरो माबाफोर रोंगौथि दंबा एसे फोरोंदो ना बर'जों बर' सोलोंलायनानै लाथोंसै जोंबो सोलोंगोन गुबुनफ्राबो सोलोंथोंसै मा जावलायनायखौ सोलोंनांगौ जाहैबाय ना नोंसिनि जावलायबाय थानांगौ नायबाय थानांगौ जाबाय आं बर'नि गासिबो इउटुबारफोरखौ साबसक्राइब खालामनाय खालि जावलायनायल' फैयो भिडिअआनो मा जागोन बिदिबा गावजों गाव नांलायनायल' बर'ना बिदिल' नामा इउटुबा खालि नांलायनोसो इउटुब चेनेल खुलिखायो नामा सोरखौबा एसे गाज्रि नुबा सोरखौबा माबा हेबनोल' इउटुब चेनेल खुलियो नामा बोरै जागोन बिदिजों जायाना एसे मोजां बानायदोब्रा जोंफ्रा इंलिस रोङाना इंलिस एसे ग्रामारफोरनि भिडिअ बानायदोब्रा होमबासो सोलोंनो हागोन ना बयबो एसे एनैया गोरोन्थि जायोदे गासिनाबो जायो गोरोन्थिखौ खालामनो होनना खालामाना एसे गोरोन्थि नुबानो जावनाय बिदिबा दा आं भिडिअ बानायगोन बेयावबोथ' नोंसोर एसे गोरोन्थि नुबानो आंखौ मुंदांखा खालामनानै नोंसोर जावथारगोनलै बिदिबा नोंसिनि भिडिअखौ नायोबा माथो जों भिडिअ खालामो गुबुनफोर आरो इउटुबार जानोनो गिनांगौसो नोंसोर एसे गोरोन्थि जाबानो नोंसोर जावोबा बोरै जागोन नोंसोर होमबाथ' जोंबो भिडिअ बानायनानै बोरैबा एसे गोरोन्थि मावफ्लांबानो नोंसोर जोंखौ होबायानो ससियेल मिडियाआव लागावबायानो पस्टार लागाय इउटुबनि माबाखौ स्क्रिनशट खालामलायनानै जावसिगोन जाहैबाय नोंसोरो एसे बुजिलायनांगौब्रा मालायथ' नङाना बर'जों बर'सो बे गाज्रि बे माबा एक्स भिडिअनो माबा भिडिअनो बिदि माबा वाट्सएपआव होलायग्राफोरखौ जावब्रा वाट्सएप माबा लिंक होलायग्राफोरखौ बेफोरखौ जावना बेसेबां जावो फेसबुकआव माबा लिंक होलायो माबा मेसेन्जार लिंक होलायो बेफोरखौ जावलै फाग्ला बे भिडिअ बानायनायाव सोरबा मानिबा बुंनायाव एसे फंसेबा बुंनायाव बोरैबा गलथि जालांबा बे फंसेखौनो नोंसोरो स्क्रिनशट खालामलायना जावबा बोरै जागोन आरो बेखौ रिप्ले खालामना जावफिनबा बोरै जागोन दा आं भिडिअ बानायनो नागिरदों बेयावबो नोंसोर एसे गोरोन्थि जाबानो जावगोन दे आंथ' गाज्रि भिडिअ खालामनो होनना खालामनाय नङालै होमबा नोंसोर आंखौ बोरै जावगोन देलाय बुंलाय नोंसोरो आं एसे गोरोन्थि जाबा नोंसोर जावगोन आं मिथिखायो ओंखायनो आं भिडिअखौनो खालाम नोंसिनि जावलायनायखौ नायग्रोबाय थादों नोंसिनि बायदिनो जावलायनाय भिडिअ खालामगोन आं बिदि नोंसोर खालामबाय थायोबा नोंसोरखौ जावजोबगोन आं गासिखौबो नोंसिनाव बहुद गलति दं बेनाबो दं बिराद गलति नुखायो नोंसिनिखौ जावजोबगोन आंनाथ' दा भिडिअआनो गैया नोंसोर माखौ जावनो आंखौलाय भिडिअखौनो बानायखायाखै नोंसोरखौनो जावजोबगोन आं बिदिबा नोंसिनिखौ साननैसो नायबावगोन र' मा भिडिअ ओंखारबाय थायो नोंसिना साबसक्राइब खालामनानै दोनदां बर'नि इउटुबारफोरखौ इउटुबनि नामफोरखौ बुंथ'ला आङो जेब्ला आं जावनो भिडिअ बानायगोन अब्ला आं बे नामफोरखौ बुङो नोंसिनिखौ नामफोरखौ बुङै भिडिअखौ नाय ससे देखाय फारसेनिफ्राय जावलांजोबगोन आं आरामनो भिडिअ बानायनाया खालि गावजों गाव जावलायनायल' स' गाइस आंनि जाय नायदों आंनि भिडिअखौ नोंसोरो आंनि चेनेलखौ जुदि साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनो हादों ओमफ्राय बे बेल आइकनखौ थुनानै हो बिसोरजों जायालै बिसोर खालि जावलायनानै भिडिअ खालामो नायनो बाबाय आं बिसोरनि भिडिअखौ ओंखायनो आंनो चेनेल खुलिस्राबाय साबसक्राइब खालामना दोन आं भिडिअ एसे मोजां बानायगोन बानायनो सानदों
बिसोरनि भिडिअखौ नायनो बाबाय आं खालि जावलायनानै नुयोबा मा नायनो आं खुलिनोसै ओंखायनो इउटुब चेनेल आं खुलिबाय ओंखायनो नोंसिनि जुदि अननाय मोनोब्ला आं भिडिअ बानायनो सेस्था खालामगोन साबस्क्राइबाराव 1K जाग्रोथों होनबानो जाबाय आं भिडिअ बानायगोन मोजां बिसोरजों जायालै जावलायनायल' खालामो बिसोरनि भिडिअखौ नायनोनो बाबाय आं खालि जावलायनायल' जागोन स' गाइस एसेनोसै होनबा दोनथ'नोसै साबस्क्राइब खालामना होदो जायगाया आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै गोदान नायदों बिसोर साबस्क्राइब खालामनानै होदो।